मालागुरि भिसिडिसिनि सिङाव थानाय मोनब्रै क्लाबनो फुटबल आरो जार्सि राननानै होदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मालागुरि भिसिडिसिनि मोनब्रै क्लाबनो बल गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय थांखिजों समाज सिबियारि बाले बसुमतारिया दिनै फुटबलजों लोगोसे जार्सि राननानै होयो। दिनैनि बे जार्सि राननायाव मिरु लाइमोन इउपिपिएल हानजानि नेहाथारि फ्रान्सिस टप'जों लोगोसे मालागुरि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि नेहाथारि, मालागुरि पानुवारि ओनसोलनि रायजो राजा आरो मोनब्रै क्लाबनि दैदेनगिरि गेलेगिरिफोरा बाहागो लानाय हाबाफारिनि गेजेरजों लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बाहायनाय, गाज्रि हुदानि गोजानाव थानानै गेलेनाय बिथिङाव गोसो होनानै साफा मोजां गेलेगिरि जानांगौ, लोगोसे सोलोंथाइ बिथिङाव बयखौबो गोसो होनांगौ होननानै बाले बसुमतारिया ओरैबायदि बुङो। सिगाङावनो आङो दिनैनि समावहाय नायगिरि रादाब नायगिरि साफ्रोमखौबो आङो अननाय आरो सिनायथि जासिहरनाय जाबाय। दिनैनि बे जे प्रग्रामखौ लानाय जादों बेनो जों थांनाय मासफ्रावबो जोङो जेमन जे बल जार्सि जे माने क्लाब होनाय जाबाय आरो दिनैबो जों बेयाव मालागुरि भिसिडिसिआव फैनानै जोङो जे नैबे फिल्डआवनो दिनै मोनफ्रोमबो क्लाबखौ जों लेंहरनानै दिनै बेवहाय माने मोनब्रै क्लाबनो जों बल आरो जार्सि होनाय जाबाय। बेनो जोंनि बे मेन उद्देश्यआ जों दिनै बल जार्सि होनायनि उद्देश्यआ बेनो। मानोना दिनैनि समाव जों गोबां जोङो नुनो मोनो माने प्रेस मिटआव होन निउसआव होन जेमन दिनै सेंग्राफ्रा बहुद माने जायगा लोगो लालायनानै बेबादि निसा जानायफोरजों एबा ड्राग्स बाहायनायफोरजों बेबादिनो गोबां माने गावनि लाइफखौहाय उनफिनहोना लागासिनो दं आरो जाहाथे बेफोरखौ रैखा खालामनो थाखाय बेफोरनिफ्राय जों गोजान माने खालामनो थाखाय दिनै जों मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों उद्देश्य लानानै दिनै जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों। मानोना बे ड्राग्स आरो गान्जा लानायफोरनिफ्राय एबा जौ लोंनाय फेग्रा लानायफोरनिफ्राय जाहाथे सेंग्राफ्रा जाहाथे गोजान जायो, गावनि लाइफखौहाय जाहाथे बे गेलेनायजों खेला दुला गेलेनायफोरजों गावनि लाइफखौ जाहाथे दाना लानो हायो। मेन उद्देश्यआ जोंना बेनो जाहाथे जोङो सेंग्राफोरखौबो जों दान्दिसे सिगां जों खावलायबाय जाहाथे होनायनि सिगां जाहाथे बेफोरनिफ्राय गोजान जायो आरो माने निसा फेग्राफोरनिफ्राय। आरो बयबो दिनै गावनि बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ गोबां खस्थ'यै खांबोनानै दिनै मोनसे सिमां दं फिसाफोरनि सायाव जाहाथे फरायनायजों लोगोसे जाहाथे खेला दुला गेलेनायफोरजों मोनसे मोजां प्लेयारफोर जाहैनो हायो खोमा एबा जोंनि खस्थ'नि खांबोनायनि एबा मान सन्मानखौ जाहाथे लाखिनो हायो खोमा होननानै बिमा बिफा बयबो मोनसे आसा थायो। जाहाथे बे बिमा बिफाफोरनि आसाफोराव थांनायफोराव दिनै पुरन खालामनानै होनो हागोन होननानै आंहा मिजिंथि थायो। साफ्रोमबो दिनै गेलेगिरि साफ्रोमनि सायाव आं बेखौ खावलायनो थादों आरो मानोना जोङो आरो बेखौनो आं बुंनो सानबावदोंदि दिनै बाव मोनब्रै क्लाबजों होनायजों लोगोसे आरो जों बाखि आरो जेसेबांसिम हायो जों होलांबावनो सेस्था खालामगासिनो दं। आरो गासै होजोबनायजों लोगोसे जों लास्टआव जोङो मोनसे डिसिसन लादों। मानोना मोनफ्रोमबो क्लाबनो जे जों जार्सि आरो बलखौ होबाय बिसोरखौ जोङो टाइम एबा थारिख लानानै जों साफ्रोमबो प्लेयारफोरखौ एबा क्लाबखौ जों लेंहरनानै मोनसे जायगायाव जों मोनसे खेला होगोन, बादायलायनाय मोनसे गेम खेला जाहाथे जों बेवहाय आरो जोङो गेलेनायखौ जों सायख'गोन। बेवहाय जों मोनसे बान्था होनाय जाबावगोन जे उइनार पार्टिफोरनोबो आरो गेलेग्रानि गेजेरावहाय दिनै गल जाय हाइ स्कल होनो हागोन एबा बेस्ट प्लेयार बेयावबो होनाय जागोन आरो मोजां गेलेगिरि जे प्लेयार बान्था होनाय जागोन। दा बेफोरबादि जोङो थांखि लादों आरो ओंखायनो बेखौ थांखिखौ जोङो मावफुंगोन एबा जोङो समजों लोगोसे आरो बाखि जेसेबां जोङो राननांगौ दं बेखौ रानगोन। आरो बेनि गेजेराव जेसेबां मोनबाय बे मोनब्रै क्लाबाव जे मोनबाय सेंग्राफोरा जाहाथे मोजां गेलेनानै आङो बेखौ खावलायबावबाय मोजां गेलेनानै जाहाथे साफा प्लेयार जानो हायो आंनि बुंनाया बेनो। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानाय मिरु लाइमोन इउपिपिएल हानजानि नेहाथारि फ्रान्सिस टप' बिथाङाबो ओरैबायदि फोरमायो। নমস্কাৰ সকলক। আজি আমি এই মালাগুৰি ভিচিডিচিত উপস্থিত হৈছোঁ। মোৰ সতীৰ্থ বন্ধু বালে আৰু লগতে মোৰ বন্ধু 2-3জন আমি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ। আমাৰ জমিদাৰ সমষ্টিৰ এই মালাগুৰি ভিচিডিচিত আমি উপস্থিত হৈছোঁ কিয়নো যোৱা 1 মাহৰ পৰা আমি জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰি আছোঁ। যোৱা কেইদিন আগত আমি অলৰেডি 8খন ক্লাবক আমি অলৰেডি জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰিছোঁ। তাৰ লগে লগে আমি চালাকাটিতো 3খন ক্লাবত আমি কিবা জাৰ্চি বিতৰণ কৰিছোঁ। আজি ইয়াত আমি উপস্থিত হৈছোঁ 4খন ক্লাবক আমি জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰিছোঁ।
আমাৰ UPPL দলৰ ফালৰ পৰা মই জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী ইউথৰ আমাৰ এটাই ইণ্টেনশ্যন আছে কি ল'ৰা ছোৱালীক আমি কেনেকৈ ভাল দিশত আমি লৈ যাব পাৰোঁ কাৰণ আজিৰ আপোনালোকে নিজে জানে যে ল'ৰা ছোৱালীয়ে ৰং ছাইডত গৈ আছে যেনেকৈ ড্ৰাগছত বা কি বোলে মদ ভাঙৰ ছাইডত গৈ আছে তো সিহঁতক কেনেকৈ বচাব লাগে আমি আমাৰ ইণ্টেনশ্যন আছে কি ল'ৰা ছোৱালী ফুটবল প্ৰতি অলপ আকৰ্ষণ হওক আৰু ফুটবলটো খেলক আৰু ভাল এজন প্লেয়াৰ হওক সেইটোৱে আশা লৈ কিনে আমি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ আৰু মোৰ বন্ধু বালেই যিমান জাৰ্চি আজি দেখা পালে আপোনালোকে 4খন ক্লাবক আমি ফুটবলৰ জাৰ্চি দিবৰ কাৰণে সক্ষম হৈছোঁ তেখেতে নিজে স্পনচাৰ কৰিছে 4খন জাৰ্চি আৰু আগতো মোটামুটি 11-12টামান জাৰ্চি আমি কিবা ক্লাবক আমি দি জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰিছোঁ কাৰণে চেষ্টা কৰি আছোঁ যিমান সোনকালে হয় আমি এইটো দিম তাৰপিছত আমাৰ এটা ইণ্টেনশ্যন আছে যে অক্টোবৰ মাহৰ 2nd উইকত আমি এখন ডাঙৰ খেল পাতাৰ কাৰণে এটা আমি প্লান লৈ আছোঁ য'ত নেকি প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠী ইয়াত বড়ো আদিবাসী সান্তাল নেপালী মুছলিম ৰাজবংশী যিমান জনগোষ্ঠী আছে প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠীৰ পৰা এখন বা দুখন দলে আহি কিনি তাতে খেলিব আৰু সেইদিনা এটা মেলা নিচিনা দিন হ'ব য'ত নেকি প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠী ইয়াত আহি কিনি খেলটো পাতিব খেলটো খেলিব আৰু সিহঁতে মানে উপভোগ কৰিব আৰু সেই খেলটো এনেকুৱা টাইপৰ হ'ব যে প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠী আহি কিনি নিজৰ মানে কালচাৰ কলা কৃষ্টিটো দেখাব আৰু আমি দেখাব বিচাৰি আছোঁ যে আমি ইয়াত শান্তি দি আমি বসবাস কৰি আছোঁ এই BTC অঞ্চলত যেতিয়াৰ পৰা আমাৰ BTR আখৰ হোৱাৰ পিছৰ পৰাই আমি এই অঞ্চল এটা সময়ত ইমান মানে গণ্ডগোল আছিল মানুহে ওলাব পৰা নাছিল কিন্তু আজি আমি জানো এইখন অঞ্চলটো খুব শান্তিপূৰ্ণ শান্তি হৈ আছে শান্তি হোৱাৰ পিছত আমি আজি খেলৰ যোগেদি আমি এইটো জনাব বিচাৰিছোঁ যে আমি ইয়াত খুব শান্তিৰে বসবাস কৰি আছোঁ প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠী মিলিখিনি এইটোৱে আমি মানে বাৰ্তা দিব বিচাৰি আছোঁ